खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गुवाहाटीनि खानापारायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय गंनै स्करपिय'नि गिख्रंथाव सौग्रावनायाव जायगायावनो सानै सेंग्रा सिख्लानि जिउ खहा जायो। गुवाहाटी खानापारायाव सोमजिनाय गिख्रंथाव जाथायाव गुवाहाटी श्रीनगरनि थागिबि दिपित दे आरो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि गकुलखातानि थागिबि दिर्गराज नार्जारि आरो उषा नार्जारिनि नैथि फिसाजो कनामिका नार्जारिया जिउ गोमायो आरो बे जाब्रबथायाव निहारिका बसुमतारी मुंनि सासे लाइमोन सिख्लाया गोब्राबै जोखोम जायो। नैथि खौराङाव दङ आसाम पुलिसनि मोनसे हानजाया करिमगन्जनि भारत बांला सिमायारि ओनसोलाव कबिर सिकदार आरो सेलिम मुंनि सानै बांलादेशिखौ हमनानै बांलादेश फारसे थिनहरफिनदों। थामथि खौराङाव दङ मुगानि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखायाव दुथां सुबुंफोरनि मुगैजाथाव खामानि। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय उरियामघाटनि बिनेश्वर ब्रह्म बर' गोजौ फरायसालियाव लुफुंना दोननाय बर' साहित्य सभानि रुंसारि आफादगिरि मुंदांखा थुनलाइगिरि हायुङारि मुंख्लं सुबुं माहारिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखायाव सोरबा सिनाय मोनै दुथाङा गोबोरखिजों मुगैजाथावै खुबैना दोनदों। ब्रैथि खौराङाव दङ दिवालीनि बमा गावनानै सासे गथ'नि गुस्थिया जिदों। बे जाथाया दिवालीनि रंजानाय समावनो उन्दै गथ'आ बमा गावना गुस्थि जिदों। सांग्रां जा दिवालीनि मुङाव गोबां गथ'फोरखौ बमा गावनानै रंजानायखौ नुनो मोनो। बे सावगारियाव नुनाय गहपुर हालामनि 7 बोसोर बैसोनि दैमालुआ दिवालीनि बमा गावनानै गुस्थिया जियो। बाथि खौराङाव दङ गसाइगावनि खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै सानसेनि हाबाफारिजों रुंसारि थानेश्वर बसुमतारी सानसेयारि जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा सुरेन्द्रपुर फुंखा क्लाबनि बानजायनायाव दिनै 2 नभेम्बर खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सुरेन्द्रपुर गामिनि समाज सिबियारि एबा 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथांनि आगोमा बिफा रुंसारि थानेश्वर बसुमतारीनि जिउमाखौ गोसोखांनानै थामथि थानेश्वर बसुमतारी गोसोखां सानसेयारि जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा जादों। मख'नो गोनांदि बे जोलुर बादायलायनायाव गासै 4 हानजाफोरा बाहागो लाफैगोन आरो बे जोलुर बादायलायनायावनो बर' सुंद' सावथुननि मुंदांखा फावखुंगुर प्रेक्टिकेल बसुमतारी, फावखुंग्रि मनीषा मोसाहारि आरो भारतारि जोलुर हानजानि गेलेगिरि मन'बिर बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बेनिखायनो बे जोलुर बादायलायनायाव गसाइगाव ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो खावलायहरदों बानजाय आफादनि सोद्रोमाफोरा। 6थि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। दिवाली फोरबो फालिनाय समावनो मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। सुलुंनि बादिब्ला दिल्लीनि साहदरायाव गंसे नखराव दिवाली फोरबो फालिबाय थानाय समाव सानै सुबुंफोरा फैदोंमोन। नखरनि सुबुंफोरा सानदोंमोन दि बिसोर दिवाली फोरबोनि समाव लोगो हमनो फैदों। सासेया नखरनि सुबुंनि आथिंखौ हमनानै खुलुमदोंमोन, नाथाय दसे उनाव बिथाङा गुलि गावदोंमोन। 12 राउन्ड गुलि गावनायाव सानै सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन। मख'नो गोनांदि दिल्लीनि साहदरायाव हरनि समाव गंसे स्कुटारजों फैनाय सानै हाथियार लानाय सुबुंफोरा सासे 40 बोसोर बैसोनि सुबुं आरो बिनि बियादैखौ गावथारदोंमोन, जेराव बिथांनि फिसाज्लाया जोखोम जादोंमोन। पुलिस बिबानगिरिया बुंदोंमोन दि बे गाग्लोबनायाव आकाश शर्मा उर्फ सतु आरो बिनि बियादै 16 बोसोर बैसोनि ऋषभ शर्माया जिउ गोमायो, जेराव आकाश शर्मानि फिसाज्ला 10 बोसोर बैसोनि क्रिस शर्माया गुलि नांजानानै जोखोम जादोंमोन। बोलि जानांनायफोरा साहदरानि बाजार ओनसोलाव गावसोरनि न'नि बायजोआव दिवाली फोरबोखौ फालिगासिनो दङमोन जेब्ला मोनाबिलिनि 8 रिंगासोआव बिसोरखौ गाग्लोबनाय जादों। मोनाबिलि 8:30 रिंगासोआव पिसिआर कल फैनायनि उनाव मोनसे पुलिस हानजा दैथायहरनाय जादोंमोन। नुगिरिफोरा पुलिसनो फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिया आकाश शर्मानि सायाव गुलि गावनायनि सिगां बिथांनि आथिंखौ खुलुमदोंमोन। शर्मानि फिसाज्ला क्रिस आरो बियादै ऋषभआ जाय खाथियाव गसंनानै दंमोन बिसोरनावबो गुलि नांदोंमोन। गासैबो गुलि नांजानायफोरखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। पुलिसआ फोरमायबावदों दि आकाश शर्मा आरो ऋषभ शर्माखौ देहा फाहामसालियाव लांनाय समाव डक्टरफोरा थैबाय होननानै फोसावदोंमोन, नाथाय क्रिस शर्माया फाहामथाय लागासिनो दं। बे जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होनना मिथिनो मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ बिसानि 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ गुवाहाटीनि शंकरदेव कलाक्षेत्रआव 25 नभेम्बर खालाराव खुंफुंगोन। बिसाजों 25 नभेम्बराव खुंफुंजानो गोनां 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिनि हाबाफारियाव बलिउडनि एक्टर पद्मिनी कल्हापुरे आरो आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्ग बिथांमोनाबो बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो नर्थ इस्टनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे
बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लागोन। 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनियाव बर' हारिमु आफाद, बर' हारिमु मोजां मोनग्रा, सावथुन सिबिग्रा, महरगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै हाबाफारियाव बाहागो लानो खावलायहरदों। फैलाजे बरगयारी आरो बिसानि लेङाइ आफादगिरि दीपक कुमार रामसियारिया